ट्रायल लोगोफोर नोंथांमोनखौ दि बर' बड' चेनेलाव बरायहरनाय थाबाय आसा खालाम नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं दा बाथौ मन्दिराव थांनायदो दिनै नैथि मंगलबार मागो दाननि जोंहा बाथौ फुजा दङ बाथौ मन्दिराव आरो गाबोनो खेराइ मोसानाय दङ गाबोन थामथि आगान सुरगोन थामथि सानाव हाग्रामारि बाथौ थानसालि सिख्लाफोरा नै फट' साफायलायगासिनो लोगोफोर मन्दिराव दासिमबो मानसि फैथ'वाखैनो नै गथ' फिसाफोरा बिलुन सुफुंगासिनो मोजां सुफुंबा बुंगोन नङाबा खुगायाव बिरलांगोन बुंबाय मोजां हो बाबु बरिया साबाय लोगोफोर नै गाबोन नैयाव फट' बरिया साफायनो हागोन बरिया नै साजायदों जोंनि हाग्रामारि गामि बाथौ थानसालि हाग्रामारि गामिनि खुंगा नै साइकेल बोराय दोङो गोमो फोनजोबनो हादों साइकेल बोरायखौ जों माने 10 थायाव लागै मावनो गोनां जादों खामानिखौ